खुलुमबाय बड'लेण्ड रादाब नायगिरि बयनिसिमबो फुंबिलिनि गोजोन हामलायथि बावहरबाय। दिनै 30 जुलाइ 2025 इं मायथाइनि सानसेनि फानजामुथियाव थानाय राशिफोरखौ फरायथिनो लाबाय। मेष राशि गोसोआव मोजां मोननायनि सानस्रिया जायगा लागोन। गावनि जिउनि आंगो लोगोजों लोगो मोनलायगोन। साना गाहामैनो बारलांगोन। वृष राशि गावनि आंगो सुबुंफोरानो सुथुर जागोन। सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। मिथुन राशि मावनो लानाय खामानिफोरा फैमाल जागोन। गोसोआव गोबां दुखु दाहा सहायनांगोन। गाज्रि सान। कर्कट राशि गावनि जिउआव मावनो गोनां खामानिफोरखौ मावफुंनानै लानो हागोन। गोसोआव गोजोन सान्थि मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। सिंह राशि बेसेन गोसा मुवा बेसाद गोमाजानो हागौ। बायजोआव ओंखारोब्ला सांग्राङै सोलिनाया गोनां। जेंना गोनां सान। कन्या राशि नखराव सुखु गोजोन जागोन। बयजोंबो अनज्लायनानै गोरोबलायनानै थानो हागोन। साना गाहामैनो बारलांगोन। तुला राशि गेदेर खैफोद नुजाथिनो हागौ। जेरावखि थाङा सांग्राङै सोलिनाया गोनां। गाज्रि सान। वृश्चिक राशि गावनि आंगो सुबुंफोरजों गोजान जायगाफोराव दावबायहैनो मोनगोन। गोसोआव गोजोन खुसि मोनगोन। रंजा खुसियै साना बारलांगोन। धनु राशि गावनि लुबैनाय हास्थायनायफोरखौ मोनफुंनो हागोन। गोसोआव गोजोननाय मोनगोन। साना गाहामैनो बारलांगोन। मकर राशि खामानियाव मुखुब जानानै थानांगोन। थांलाय फैलायजोंनो साना बारलांगोन। गुबुननि मदद लायोब्ला गोरलै जागोन। कुम्भ राशि बिमानि गोसोआव दुखु मोननाय बाथ्रा बुंफ्लांगोन। सानै हयै बाथ्रा बुंनाया गाहाम। जेंना गोनां सान। मीन राशि खाबु गोनां सान। फालांगि खालामोब्ला गोबां रां आखायाव फैगोन। गावनि आरो नखरनि गोनांथिफोरखौ सुफुंनानै लानो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। बेजों लोगोसेनो दिनैनि साना बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गाहाम जाथों। बेनि थाखाय बड'लेण्ड रादाब नखरनि जानानै इसोरनि खाथियाव आरज गाबनाय थाबाय। गोजोन्थों।